Umbrella and all. What was the feedback of the JICA people after? People are saying it's a mini donkey of Tripura. In fact, from this जीप लाइन का प्रपोजल है हमारा। जीप लाइन का कितना पैसा लग रहा है करीब करीब? Urani local borong ya yafari mangka sar kai kai tung mushroom no maintaining khai ga sar kai fishery okay kind of thing. One trawler will be coming very good. And again, Này cho kamu. I want to begin our five. There also can be a Footprint. Okay. President. Tunggu satu itu. यहाँ के काम देख रहे हैं हमारे पास तो बोरो दिलो साबिया मोरा भाई at the end of the day it will give you total नहीं ऐसा ना हो सीधा शराबी তিনি नायना फैमानि जे JFMC नि बिसिंतै बुसुक सामुं खाव पार्क को हायसे नायमानि पार्क को गोबां मावनो किछु ख्लायजांनाय दङ PCCF खरंगनि और फाइजेक CCF टेरिटोरियल DFO इंचार्ज जगर तंगुसुं मैदिनि हेते और बोटिंग नाय कैंपिंग खायनानि मतो इंफ्रास्ट्रक्चर नाय होम रकायजांनाय तेबो बुफां रकायजांनाय वाटर लेवल बाहायगे तेबो कुसुगु तुइमा नाबरक नायजागनाय डेली अंततः लाख 2 लाख टाका इनकाम नानि मतो इंफ्रास्ट्रक्चर जों स्नामनाय आं मिनिस्टार न परेव मन प्रथम और फायो है ऑफिसर बुसुक सामुं दांखाबो नायनान बागै फायोमोन they are very serious they are also trying their best kaham khlai dongro JFMC ni borok bai kok salaika borok mu sungjago mo area no ecotourism develop khlai livelihood to bunen और नेशनल हाईवे स्नाममानी परे कैसा आगिजा लामा गुरक जाक अब एक आइलैंड है जों मानखारो है आबोनो फूड कोर्ट माने सामुं नि दुकान फियगनान बागि आरोबो तिनि जों कक्साब लायखा म जागा फातारनि बरबो फायनाय त्रिपुरान बरबो फायनाय जिनि लोकल और जे तीनटा JFMC दंगनि बरंनि इनकाम तेबो बारिनानि आबोनो जिनि डिपार्टमेंट नि चाइतो पुंतंग बुसुक जरा बिसिं रकम कमप्लीट दंगनि वान सो ताकलाई तो प्राय 80% जिनि जे प्लेनिंग और थाजिंगो सोंनाय लेखायसे लामा स्नामनानि तारपरे स्पीड बोट तुबुनानि तारपरे कटेज स्नामनानि जामुं नंमुंनि दुकान फियगनानि तै लेकनि चारिदिके जे लामांनारो आबो ताकलाइन बिसिङो जों कमप्लीट खालामो ते आबोन परेबो कয়েকটা খুব ডিফিকাল্ট মানে ওর স্নামজাগনাই हापुं थेकेनो दैबो खागो कैसा हैंगिंग ब्रिज हाय स्नामजागनाय आबोन बागै फातारनि टेक्नोलॉजी मा तो बुनाय
सेकेन्ड फेजआव जों आमरक स्नामनि किन्तु फार्स्ट फेजनि सामुङावनो मतामति अरो पंथक द्रुबुङै थानाय जों रमिना हागा ताग्लायनि बिसि वनो जों 80% टार्गेट कमप्लिट खालायो